खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नङा होमबा इलेक्सन जोबनाय लोगो लोगो जोङो जायफोर बिथांमोना साख्रि बाख्रि गैजाया बेकारै बिथांमोना फरायनानै दङबा जायफोरनाव स्किल सार्टिफिकेट दङ दा नोंथांमोननिसिम सासेयाव 2 लाख करि फैसा होनो थाखाय रादाय होदों नङा होमबा इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो एप्लाइ जागोन होननानै नोंथंमोननिसिम खोथा होदोंमोन दा बिनिखायनो बिनि एप्लाइ जोंहा जानो थांगासिनो दङ दा आङो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों फुरा डिटेल्स दायो खोन्थाहरनो सानबाय जेनेबा नोंथांमोना सोरबादिया 2 लाख फैसाखौ मोननो हागोन सिगांनि जायफोर बिथांमोना 2 लाख फैसा मोनलांबाय दा बिथांमोना बोरै एप्लाइ खालामना मोननो हाखो 2 लाख फैसाखौ दा बेखौ जोङो रावबो मिथिना मोननो हायाखै नोंथांमोना आंनिसिमबो गोबांनो सोंहरदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि माथो 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाय जादों होनना नोंथांमोना आंनिसिम सोंहरदोंमोन आरो नाथायबा आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो हानाय जायाखै जे नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा माबायदि स्किल सार्टिफिकेट नांगोन बैसोफोरा बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनो हानाय जायाखैमोन मानो होनोबा बिटिसि सरकारानो जेबो नटिफिकेशनखौनो बिथांमोना होआखैमोन अफिसियेलि नोंथांमोना जेबो नुवाखै जानांगौ जे बेबादि नटिफिकेशन ओंखारना फैनाय जेराव इलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जानांगौ स्किमनि नामा मा पुरा बेबादि डिटेल्स बिथांमोना होआखैमोन जुदि डिटेल्स होनायमोनथ' आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ खालामनो हागौमोन दा नङा होमबा दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम दायो बेखौथ' बिथांमोना खोथा होबाय नालाय इलेक्सननि उनाव सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा क्राइटेरिया माबादि नांगौ बेखौ बिथांमोना नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय दा बेनिखायनो आं दायो बेखौनो मोजाङै खोन्थाहरनोसै जे माब्लानिफ्राय एप्लाइ जानो हागौ बादि सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बादि हिन्जावसाफ्रा एप्लाइ खालामनो हागोन हाया हौवासाफ्राल' मोनो नामा बेखौबो आं खोन्थाहरगोन बैसोआ बेसेबां जानांगोन बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन दा बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिना मोननो थाखाय बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनानै लाखादो मानो होनोबा गासै 20,000 मानसिफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होलांदोंमोन जे आङो हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनिसिम फैसा हरगोन जाहाथे बिटिसिआव गासै 15,000 मानसिफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हायो होननानै जाहाथे माने 2 लाख करि 15,000 मानसिफोरनो फैसा होनाय बिटिसि सरकारा बिनि थाखाय माने बिटिसि सरकारनिसिम फैसा हरगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होलांदोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बिनिफ्राय बिटिसि सरकाराबोथ' नोंथांमोननिसिम रादाय होदों नङा होमबा बोसोरफ्रोमबो बिथांमोना 5,000 मानसिफोरनो 5,000 नङा जायखिजाया खैजन होयो बिथांमोना माने बोसोरफ्रोमबो बिथांमोना 100 कौटि थाखा बाजेट खालामगोन लाइमोनफोरनो सासेयाव बिनिफ्राय 2 लाख करि फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होआखै होमबा दा बेनिखायनो गासै नोंथांमोना 20,000 मानसिफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ दा बिनि बागैनो आं दायो खोन्थाहरजोबनोसै दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनाय थाग्रोखाबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदों होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै दा गिबियावनोथ' स्किमनि नामा मा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोननो लुबैदों जानांगौ जोंहा बेबादि जेबो स्किमनि नामा दासिमबो ओंखारना फैयाखै जायफोर बिथांमोना फैसा मोनलांबाय दा बिथांमोनाबो मा स्किमनि जै फैसा मोनदों दा बेखौबो बिथांमोना मिथियाबो जानो हागौ आरो मिथियाखै जानो हागौ आरो जेबो रावबो दायो मिथिना मोनखायाखै अफिसियेलि जेबो नटिफिकेशनखौ होआखै नालाय बिथांमोना नैबे स्किमनि बागै नटिफिकेशन गासिबो सरकारानो होखायो नङा होमबा स्किम माबा मोनसे लन्च खालामोबा प्रेस कनफारेन्स खालामो नटिफिकेशन होयो बे गासिबो डिटेल्सआ थाजोबो स्किमनि बागै दा बेबादिखौ होआखैमोन नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना मोनखादों नाथायबा बे बाराव बिथांमोना बेबादि नटिफिकेशन होआलासिनो एप्लाइखौ बिथांमोना लाया जानो हासिगौ दा बिथांमोना नटिफिकेशन बेबादि होनो हासिगौ माने बिथांमोना होनांसिगोन एबाराव इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेनो जाहैबाय नोंथांमोना गिबियावनो बेखौ मिथिना लादो नोंथांमोननि फरायनाया बेसेबांखियानो जाया मानो नोङो मेट्रिकआनो जा मेट्रिक फेलानो जा हायार सेकेन्डारि पासआनो जा ग्रेजुवेसनानो जा डिग्रियानो जाया मानो नों जेसांखिनि फरायनायानो जाया मानो नोंनियाव जुदि स्किल सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंनियाव स्किल सार्टिफिकेट थानाय जानांगोन जायफोर नोंथांमोना ITI लानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा कर्स लानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एनि डिप्ल'मा कर्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एनि स्किल सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जिखिनि जाया स्किल सार्टिफिकेट दंबा नों एप्लाइ खालामनो हागोन मास मोननैनियानो जा मास मोनथामनियानो जा एप्लाइ खालामजोबनो हायो सिगांनिखौ नायोबा आरो दा जेनेबा हमना ला कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा बोसोरसेनि मास मोनथामनि 6 मासनि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना टेट पास जानानै दं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना
ITI लानाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि अनगायैबो गोबां जोंहा स्किल सार्टिफिकेट दं नङा होमबा सोरबा खानाय सिननायनि नोंथांमोना सार्टिफिकेट लायो भेटेनारिनि नोंथांमोना सोरनावबा थागोन नोंथांमोननियाव सोरनाबा पटिरिनि थागोन गट फार्मिंनि थागोन बायदि बायदिनि नोंथांमोनाव स्किल सार्टिफिकेटआथ' निस्सय सोरनावबा माने गासिबनावबो स्किल सार्टिफिकेटआ दंखाजोबोखौ आं सानो कम्पिउटार सार्टिफिकेटआथ' निस्सय नोंथांमोनाव थाखागोनानो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबनो हागोन बायदियानो नाथायबा बैसोआसो बे दा बेहाय बाथ्राया दा बैसोआ बिथांमोना 28 बोसोरनिफ्राय एप्लाइ खालामनो हायो एबा 28 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बिथांमोना बेबादि बुंदोंमोन दा बिनिफ्राय बिथांमोना बे बैसोखौ एसे खमायबोनायनिबो बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जानो हागौ खोमा 25 बोसोरफोरनिफ्राय बिथांमोना एप्लाइ खालामनो हानायखौ बिथांमोना खालामनो हागौ बादि दा बिनिफ्राय बेसेबां बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा हमना लाबाय दायो 28 बोसोरनिफ्राय बिथांमोना एप्लाइ खालामनो होदोंबा बिनिफ्राय बेसेबांसिम बोसोरनिया 50 बोसोर 60 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन ना मागोन बेखौ बिथांमोना लिमिट खालामना होगोन ना बेखौ जों एसे उनावसो मिथिगोन दा जिखियानो जाया मानो दा जायफोर बिथांमोना दाख्लै 2 लाख करि फैसा मोनलांबाय दा बिथांमोननि बैसोआ 28 बोसोर जानांगौ जादोंमोन आरो दा एबाराव बिथांमोना खमायनायनि एसे बाथ्राखौ बुंहोलांदोंमोन दा बेनिखायनो खमायनो हागौ बादि 25 बोसोर नङाबा 26 बोसोरफोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानो हागौ बादि दा बिनिफ्राय बहा थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैनांगोन दा एप्लाइखौ नोंथांमोना बहा खालामहैनांगौ बिथांमोना सिगाङाव बुंदोंमोन ब्लक अफिसाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन होननानै नाथायबा बबे ब्लकनि अफिसाव गावसिनि पार्टिनि ब्लकनि अफिसावसो ना जेनेरेलि नैबे गभर्नमेन्टनि ब्लकनि अफिसावसो थांनानै एप्लाइ खालामनो हायोमोन दा बेखौ मोजाङै नोंथांमोना बयबो मिथिना मोनाखैमोन जानांगौ दा बेनिखायनो बे बारावबो दायो माबादि जागोन दा बेखौ हमनो हायाखै सरकारनि ब्लकनि अफिसावसो ना बबेबा मोनसे BCDC आवसो ना बोरै जागोन दा बेखौ मोजाङै मिथिना मोनाखै दा जिखियानो जाया मानो टेनसन लानाङा इलेक्सना जोंहा जोबनानै फैबाय एसे उनावनो बिथांमोना एप्लाइ खालामनायनि प्रसेसखौ स्टार्ट खालामसिगोन जेराव बिथांमोना रादायखौ होखादोंमोन इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो जोङो नैबे 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायखौ जागायगोन होननानै दा बेनिखायनो इलेक्सना जोब्बाय सरकारल'सो जानो नांसिगौ सरकारखौ जागोननो नोंथांमोना होग्रोदो आसामाव दा बेनिफ्राय नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय नैबे मे मासावबो जुदि एप्लाइ खालामनाया जायाबा जुनफोरनिफ्राय नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाखाबानो जाबाय बिथांमोनाथ' बुंखाथारदोंमोन जे इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनायखौ जागायगोन होननानै दा बेनिखायनो बेखौ आसाखौ लादो नोंथांमोना जे नैबे मे मासाव जायाबा जुन मासावनो एप्लाइ खालामनाया जागोन होननानै 2 लाख फैसानि थाखाय गासिबो डकुमेन्टसखौल' नोंथांमोना रेडि खालामना लादो स्किल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बहाबाफोर गारलाबायनानै दोनबायबा एसे बुथुमलाबायखादो कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा सार्टिफिकेट दंखायोबा नोंथांमोना बेफोरखौ एसे नागिरखादो नोङो मेट्रिक फेलबाबो जेबो नङा थाखोसे थाखोनि फरायनायबाबो जेबो नङा नाथायबा स्किल सार्टिफिकेटआव दङबा हले नोंनियाव नोङो एप्लाइ खालामनो हागोन बेहाय जेन्डारनि जेबो खोथा गैया हिन्जावसा हौवासा बयबो एप्लाइ खालामनो हायो बेहाय जेबो जेन्डारनि फारागथि खालामाखै गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 2 लाख फैसाखौ नोंथांमोना खेबसेनो मोननो हागोन चेकआव नोंथांमोना मोननो हागोन दा बे जायनि एप्लाइखौ नोंथांमोना मे मासाव जुदि जायाबाबो जुन मासाव जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबाय मानो होनोबा नोंथांमोना सोरबा बावनो हागौना इलेक्सनाथ' जोंहा मास मोननैयानो जाबाय नङा होमबा गोबाव जानाया दा बेनिखायनो नोंथांमोना जायखौ गोसोआव लादो नैबे बे मेआव जायाबाबो जुन मासाव जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जुदि जायाबा सरकारखौ नोंथांमोना सोंखारिबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ बुंहरखाबाय आङो एसे उनाव अफिसियेलि नटिफिकेसन ओंखारना फैबानो एप्लाइ जानायनि खबरखौ आं मोनबानो नोंथांमोननिसिम फुरा खुलायै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासैबो जायफोर इलिजिबल जायफोर नोंथांमोना मोननांगौ जयगथा दङ नोंथांमोना मोननो हायो बिनि थाखाय आङो भिडिअ लाबोनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो 15,000 20,000 मानसिफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ जोंनि नैबे BTC नि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि गैजाया जायफोरनाव स्किल सार्टिफिकेट डिप्ल'मा सार्टिफिकेट दङ दा नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो मिथिनानै लाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै नैबे इनफरमेसननि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों